खुलुमबाय बयनिसिमबो। Hello everyone, once again welcome back to the channel जिबि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों नोंथांमोन बयबो इसोरनि अननायाव मोजां दं। दिनै आङो पुरा एक्साइटेड जानानै माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों जे आंनि थाम्बनेल आरो जे आङो ससे भिडिअ क्लिप सोदोंमोन बेवहाय नोंथांमोना मिथिनो मोनबाय, बुजिनो मोनबाय जानांगौ। बिथांनि मुङा दानसोरां नार्जारी। बिथाङा बाक्सा जिल्लानिमोन, गरेस्वर हालामनि बालाबारि होननाय भिलेज मोनसे गामिनिमोन। बिथाङा गवायाव प्राइभेट गेमावहाय वाक' इन्डिया किकबक्सिं गेमाव गेलेनानैहाय चेम्पियनशिप जानो हादोंमोन, गल्ड मेडेल मोनदोंमोन। बुंनो थाङोब्ला बिथाङा सासे जोहोलाव। दिनैनि दिनाव जोहोलाव बुङोब्ला इन द ब्रड सेन्स जों बुजिनांगोन बिथांखौबो जोहोलाव। बे सिखा रुवा लानानै दावहा नांग्राखौल' जों जोहोलाव होना। ब्रड सेन्सआव बे दानसोरां नार्जारी बिथाङा जाहैबाय गेलेमु आयदानि सासे जोहोलाव। बिथाङा बे जाहैबाय मोनसे चेप्टारनि सासे जोहोलाव, हिर'। जोङो बेखौबो गेलेमु आयदानि हिर' होननानै गनायनानै लानांगोन, जोहोलाव बिर होननानै जों गनायनानै लानांगोन। दा बिथाङा खेलायाव गेलेनानै देरहानानै फैबाय थानाय समावनो अन्ध्र प्रदेशआवहाय मिथिनो मोनै बेमारानो होननांगोन बा बुजिस्लाबनो मोनै बेमार गोबानायजों एटेक खालामजानानै बिथाङा अबथिरायै जोंनिफ्राय आनज्रायलांबाय। बिथांनि जे प्रग्रेसिभ दावगाफुबाय थानाय जे हाबा बेखौ जोङो सेलुट खालामनांगोन। आरो बेयो मोनसे सुबुं सम्पद। जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनियानो जा बा आसामनियानो जा बा भारतबर्षआनो जा बा सारा बुहुमनिनो मोनसे सुबुं सम्पद होननानै जों बुंनानै लानांगोन। आरो बे सुबुं सम्पदा दिनै हठात खरि जोंनिफ्राय आनज्रायलांबाय। जोबोद दुखुनांथाव जे बिथाङा फैबाय थानाय समाव हठात खरि बेमारजों नाख्रेबजादों। हयथ'बा बिथाङा हजोंहाय थानायाव बिथांनि जानाय थानाय खिनाय हासुनाय गासिबो बिथिङाव बिथाङा एडजास्ट खालामनो हायाखै बा हजोंनि आबहावाजों एटमस्फेयारजों मिलाया जानानै बिथांनि सायाव हठात खरि बेमारा नाख्रेबदों। बिदिबो जानो हागौ। बा मोनसेया जाहैबाय कनस्पिरेसिबो थानो हागौ। दा कनस्पिरेसिनि खोथा बुंनो थाङोब्लाथ' जोङो सांग्रां जानांगौ। जों जोंनि बुंग्राफ्राबो सांग्रां जानांगौ आरो इनफरमेसन लाग्राफ्राबो सांग्रां जानांगौ। दा बे खेथ्रआव जोङो पस्टमर्टेम रिपर्टखौ नेनांगोन। दा बिथाङा मा एक्सुवेलि व्हाट हेपेन्ड इनसाइड डेट एक्शन, बे एक्शननि सिङावहाय मा जामारदों बिनि सायाव जोङो मोजां इनफरमेसन पस्टमर्टेम रिपर्ट लानांगोन, जाज खालामनांगोन। पस्टमर्टेम रिपर्ट लानानै जोङो जाजबो खालामनांगोन जोंनि टेलेन्टजों। अब्लासो माखासे कनस्पिरेसि ना मार्डार, इनडाइरेक्टलि मार्डार बेखौ जों हमनो हागोन। जियानो जा मानो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बिथांनि न'खराबो जोबोद गोरिब। दा बिथां दानसोरां नार्जारीनि गोथै सह'खौ लाबोनो थाखाय सरकारनाव अनसुंथाइ बिदों जे फैसाया बुरजा थाङो, 1 लाख 1.5 लाखसो थांनो हागौ होनदों। दा गोरिब न'खरखाय हाया। जोंनि बिटिआर सरकारनावहाय अनसुंथाइ बिदों, बिटिआरनि सिएम मानाव गेदेर प्रमद बर' सारनाव, आसामनि मानगोनां सिएम हेमन्त बिश्व शर्मा सारनाव। दा बिथांमोना हेफाजाब होनांगोन, खारन जोंनिनो बियो सासे जोहोलाव आरो सुबुं सम्पद। जोंनि गेजेराव जोहोलाव सिबिनाया थानांगोन। दिनै जोङो गुबुननि एग्जाम्पलखौ दोनदो। महाराष्ट्रआव
गोबां जोहोलाव सिबिनाय जों केरेक्टार नुनो मोनो। दा बेखायनो जोंबो जोहोलाव सिबिनो रोंनांगोन। बेनिखायनो आंनि रिकुवेस्टआ नैबे मोनसे सारमोननिसिम, प्रमद बर' सार, हेमन्त बिश्व शर्मा सारमोननिसिम, जे बिथाङाथ' जोंनि गेजेराव सासे जोंथि अलंबार जानानै गोमानानै थांबाय। दा बिथांमोननि न'खरनि फारसे नायनांगोन, अनसुंथाइ हरनांगोन, बिथांमोननि न'खरखौ रैखा खालामनांगोन, गोरिबनिफ्राय बोखारनांगोन। दा बाथ्राया जाहैबाय बिथांनियाव थांनानै नायनानै बिथांनि नामखौ अमर जानो थाखाय माबा मोनसे जोङो स्थायि बुस्थु खालामना होनांगोन। जाहाथे बिथांनि गोसोखांथियाव जों जोंनि माखासे इन्सपिरेसन, इनकारेजमेन्ट बेखौ मोनबाय थानो हायो। दानसोरां नार्जारी बिथांनि जे गेलेनानै अलंबार बादि जानायखौ आङो सेलुट मारियो। लोगोसे जे बिथाङा जे हठात खरियै जौगानानै थरसे अलंबार बादि जोंथि जानानै दसेनो बिथाङा जोंनिफ्राय आनज्रायलांबाय, बेनि थाखाय आङो जोबनो गैयै दुखु फोरमायो। खिन्थु बिथांनि जे माखासे टेलेन्ट, बे टेलेन्टआ अरायसम जोंनि गेजेराव थालांगोन, लोगोसे जोंखौ थुलुंगा होबाय थागोन। बेखौनो आं आसा खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव खोथा लाबोबाय। अब्ला बिथांनि सायाव एसेनोसै लोगोफोर, मानगोनां भिउवार्स आरो गाइसमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे जायफोरा साबस्क्राइब खालामखानाय बिथांमोना बेल आइकनखौ थुवाखैबा थुनानै हो, जाहाथे आंनि भिडिअनि गोदान नटिफिकेसना बिथांनिसिम सौहैनो हायो। थेंक इउ भेरि माच। जै बर' हारिनि।